So day guys जोङो नै नानिनि हाबायाव थांसिनो आरोना गारि गोदान समायदों गाइस गारिया गंथामल'सो जाबाय गंथामानो थोबायलै नङा होमबा बारा बुरजा थाङा ओरैहाय थांसै हिनजाव गोदान लोगो नागिरबाय जोंनि गाइस आराम थांगासिनो दङ आगे थांसै गाइस बे थांनो ओंखारबाय नानिनि हाबायाव बिथिं फैगासिनो दं माखासे दा गाइस नै थांगासिनो दं दायो दासो गामि बारदों आरोना नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था चेनेलाव होगोन हाबानि भिडिअबो आरोना फेस तो रिभिल जाबायानो 100K जासिगोन नालाय बारा नांला 800 नांसिगौ दिनैनिफ्राय 800 नांसिगौ आरोना मेन चेनेलाव 100K जानो ओंखायनो अपेन फेस खालामखाबाय भिडिअखौ आंखौथ' फेस देखायामोन गामि हाबजेननाय बेनो लामाया ओरैहाय थांगोन बकटपारा मंगलदै थाङो टाउन बेजोंहाय थांबाय बेयाव ओरैबादि बाखायो आङो बेयाव ओरैबादि जाम जायो दैफाङावहाय नैबे रेल ट्रेकआव ओमफ्राय बैयाव मोनसे बिराद मोजां मोनो आं बै बेराखौ आरोना बे बेराया ओरैबादि किउट बानायखादों बेखौ आंबो न'आव होनांगोन नायना नै बेराखौ नायलायसैथ' बिराद बुरिया बानायदों बेराखौ बैबो हाबानि हनै बासा पुलिस थायाबा बिराद जाम जायो एटेक खालामलायनाय नैबे जाबाय रौता दोनस्रि घाट ब्रिज गोदान अपेनिं खालामबाय गाइस हरावहाय ओरैबादि मोजां नुयो बेयाव ओरैबादि सेल्फि लायो आरोना बे रौता दोनस्रि घाट दालां गोदान जाबाय दा जों हाबबाय गिलाबिलाव बेजों सिदा थांबानो मोन बेनि गाइस बेयावनो आरो लाबोदों जोंहा नानिखौहाय नै बेयाव पार्किं खालामसै बेंना बोरिया सफैबाय नै जोंनि मोसानाय समाव